बायदि बिजाबखौ बेखेवनो लाबाय। आङो बेखेवगिरि पद्मश्री आंगोनां डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ साबायखर बावबाय आरो आंहा मोनसे बेयावनो बुंफोरनो सानदों आङो जेलाव आं जेब्ला थायो जानुवारि 7 तारिखनिफ्राय 91 दिन जेलाव आं थायो अब्ला बेयाव बर'नि जारिमिननि सोमोन्दै आं लिरदों। दा बे बर'नि जारिमिना बेखौबो एसे टाच खालामनानै ओमफ्राय लेटेस्ट रमान स्क्रिप्ट उदयाचल मुभमेन्ट ओमफ्राय बड'फा उपेन्द्र समनि आन्दलननि माने मुभमेन्ट जानाय बेखौ आं लिरदों। दा बेखौ आं सानदोंमोन फैगौ जानाखि आं जेल जानायनि जेल गनाय जेलनिफ्राय आं जेब्ला रिलिज जायो सानदोंमोन जुदि इसोरा जे हेल्प होयोब्ला आं दिहुननो हायोब्ला बे समाव आं दिहुनगोन, जुदि हायाब्ला आं माने दस्रा समाव दिहुनगोन आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। दा दहाय हरबाय आदा हाज'वारिखौ आं खावलायबाय बे एसे बिबुंथि लाखिनोसै। बेयाव नुजाफैनाय जोंनि सानसुमै आरो दैदेनगिरि सामलायगिरि जोंहा आगु डिरेक्टर अफ एडुकेसन मुस्रि रबिशंकर बरगयारी, अल बड' सेनियर सिटिजेन्स फरामनि गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्म, लिरगिरि मुस्रि दावराव देख्रेब नार्जारि, आगु एमपि मुस्रि एस.के. बसुमतारी, बनसुनि आफादगिरि मुस्रि पन्जित मन्जिल बसुमतारीजों लोगोसे बेयाव नुजाफैनो हानाय मुस्रिमा मालती रानी नार्जारि, मुस्रिमा उत्तरा बरगयारीजों लोगोसे गासै सानसुमै आरो बर' हारि सिबियारि जोंनि फरायसाफोर रायजो राजाफोर बेयाव मुस्रि दावराव देख्रेब नार्जारिनि जथायनायाव some important quotations regarding the historical background of the bodos नाय बेसेन गोसा गांसे बिजाबखौ बेखेवनो आंखौ हांख्रायनाय लेखा बेयाव नुजाफैनो मोननानै आरो फंनैसो बिबुंथि लाखिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। Some important quotations regarding the historical background of the bodos compiled and published by the दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा जथायदों आरो गावनो फोसावगिरि महरै गसंनानै बेखौ जोंनि रायजो राजानि आखायाव गथायना होबाय। बावनाय जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो गोरबोनि खुलुमनाय बावहरनायजों लोगोसे नैबे some important quotations regarding the historical background of the bodos खौ बावनाय जाबाय। आरोबाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनोबो खुलुमनाय बावनानै बे बिजाबखौ बावफानाय जाबाय। बेयाव फरवार्ड दं। बे फरवार्डआव हिराचर नार्जारि बिथाङा लिरनानै बेवहाय आरोबाव बेसेन गोसा खालामबावदों रायफोरनाय। बेयाव जानो हागौ बे रायफोरनाया लिरगिरिनिनो जथायगिरिनि आरो बेवहाय मा आयदा बबे बिजाबनिफ्राय बेफोर quotationखौ बुथुमनाय जादों बिनि सोमोन्दै एसे सिगाङाव जथायगिरि मुस्रि दावराव देख्रेब नार्जारिया बुंफोरबाय। आं बेखौ गोलावै बुंथिनो सानाखिसै, फरायथिनोबो सानाखिसै। बिजाबा जोबोरैनो बेसेन गोसा आरो जोंनि दा इयुनाव इयुन जोलैफोरनि थाखायबो जोबोद बेसेन गोसा जागोन। दा जोंनि फरायसाफोरनि गेजेराव रिसार्च स्कलार गोबां रिसार्च स्कलारनि थाखायबो बेयो गोबाङैनो खामानियाव फैगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बे रिसार्च स्कलारफोरनि अनगायैबो जोंनि बर' जारिमिन मिथिनो लुबैग्रा थुनलाइ सिबियारि फरायगिरि बयनिबो थाखाय गोनांथार बिजाब होननानै आं बुंनो सानदों आरो बेखौ बयबो फरायगोन बेखौ मिजिंथिबाय।
माबाफोर एफा एनै बेवहाय गोनांथार बाथ्राफ्रा थालांदोंबा बेखौ आरोबाव जोंहा जथायगिरि दावराव देख्रेब नार्जारिनो फोरमायहरथोंसै बेबो आरो खामानियाव फैगोन लोगोसेनो बिथाङा सिमान जानानै बुंदों गावनि जिउ खौराङारि बादि बिजाब जेलखानायाव थानाय समावनो लिरदोंमोननो बेखौ फोसावनायनि बिथाङा थिरांथा लादों गोसोजों गोसो थेवब्लाबो बे नैबे जारिमिनारि बिजाबजों लोगोसे बिथांनि जा बुंनो थाङोब्ला जिउनि डायरि बादि बा जोंनि गेजेराव मा मा जानानै बोरै नैबे बड'लेण्ड मुभमेन्ट समनिफ्राय जागायजेननानै दासिम माबादि जाथायफ्रा सोलिगासिनो दं बेखौबो बिथाङा लिरखांबाय होननानै बुंदों दा प्रेसआव होगोन प्रेसआव होनाय साफायनाय सेबखांनायनि हयथ' एसे सम उन सिगां जानो हागौ थेवब्लाबो बिथाङा दि बे खामानिखौ मावदों बेबो जोंनि थाखाय जोबोद साबायखर मोनथाव आरो बियो बेसेन गोसा बिजाब इयुन जोलैनोबो बेफोर नंगुबै जा रेकर्ड नंगुबै जा रेबगान्थि बेफोरखौबो होनाय जागोन बिनि सायावबो आरोबाव गोबां रिसार्च स्कलारा सिङाव हाबनानै थब्ल'नानै नायनानै नायबिजिरथों जे दा सोलिफुबाय थानाय गोदोनिफ्राय सोलिबोनाय बैफोर जाथाया बोरै जानाय मा जानांगौमोन मा जाखो बेफोरबायदि बाथ्राखौबो मिथिनो मोनगोन होननानै आं मिजिंथिदों आं गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखै हयथ' जोंनि बेयाव नुजानो हानाय सानसुमै बिथांमोनहाबो सुंद'यैब्लाबो गावनि बुंफोरथिखौ बुंगोन होननानै आं मिजिंथिबाय बयनोबो गोदान बोसोरनि साबायखर बावनानै हामलायथि बावनानै आंनि बे बिजाब बेखेवनायाव सुंद' बिबुंथि लाखिनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय दिनैनि गोथार अकेजनाव नुजाफैनो हानाय गाहाय आलासिजों लोगोसे गुबुन गुबुन मानव गेदेर आलासि नोंथांमोन दिनै जाय बिजाबखौ बेखेवनाय जाबाय बे बिजाबनि कम्पाइलार जोंनि अनजालु दावराव देख्रेब नार्जारि दिनैनि साना गमामायैनो मोनसे जारिमिनारि सान होननानै आं बुंनो लुबैयो आरो हिस्ट'रिक डे आरो बे हिस्ट'रिक डेखौ फालिनो सुजुग होनायनि थाखाय अनजालु दावराव देख्रेब नार्जारि बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थोजासे साबायखर आं बावबाय नोंथांमोन बयनोबो दिनैनि बे गाहाम अकेजनाव साखि हिसाबै नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनि अननाय साबायखर गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं बावग्रोबाय आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै फंसेल' बाथ्रा आं बुंनो लुबैयो बे आंनि नङा आरोखि इन्डियानि सासे वान अफ दि टप मोस्ट एन्थ्रपलजिस्ट बेनि नामा डक्टर बिके राय डक्टर बिके राया सोनाब बेंगलनि मानसि बर' जातिनि सायाव वेस्ट बेंगलनि मेस जातिनि सायाव फार्स्ट PhD थेसिस लिरनाय डक्टर मोननाय मानसि वर्ल्डनि सासे वान अफ दि टप मोस्ट एन्थ्रपलजिस्ट आरोखि जेब्ला जों बड'लेण्ड मुभमेन्टखौ जुरिबाय गोबां आर्गुमेन्ट होनांगौ थायो गभर्नमेन्टनि खाथियाव बेनाव आङो फ्राय थांफायबाय थायो आरो ओमफ्राय बे आंखौ सोंबाय नोंसोर आलादा बड'लेण्ड हादोर मोननो लुबैदों थैथां जुजिदों नोंसोरनि पपुलेसना बेसेबां आं बुंबाय जोंनि पपुलेसनाथ' जेसेबां थानांगौ एसेबां गैया गोदो गोदाय दंमोन अनेक जाहोननि थाखाय दा बाङाय जालांबाय खमायलांबाय आरोखि गोबाङानो हारसा जाबाय गोबाङानो मुस्लिम जाबाय नर्थ बेंगलनि
बेंगली जाबाय आसामाव हारसा जाबाय मुस्लिम जाबाय दा in terms of population strength जोंहा रायजो मोननांगौ मोनसे गोब्राब होननानै बे बुंबाय ओमफ्राय नेक्स्ट पइन्टआ जाबाय in terms of political strength and power साबैसे एमपि आरो एमएलए बर'फ्रा देरहाहोनो हायो बे टार्मावबो जोङो गेजेन जायो मोनसे खोथाखौ सिरियासलि बुंबाय बियो बे मिथिगौ बर'नि हिस्ट्रिखौ you would have one very strongest kind of argument. What is that? You can buy historical pedagogy. गोदो-गोदाय सोलियोमोन आसामा नर्थ बेंगला सोलियोमोन नर्थ इस्ट इन्डिया माइनास हिल्स टेराइन नागा हिल्स मिजो हिल्स खासि हिल्स अरुणाचल दिदेन नेपाल बेनि बादै एन्टायर प्लेन एरियायाव नर्थ इस्ट इन्डियाया नोंसोरनि बर' मेसफोरनि किंडम्समोन बे हिसाबै yes definitely बे हिस्ट्रिकेल प्रेडिकेटिव जुक्तिखौ आर्गुमेन्टखौ नांगौ रोखोम जुदि प्लेस खालामनो हायोब्ला definitely you will get your dream homeland Boroland wonderful किन्तु दुखुनांथाव जाथायफोरा दा मा जागासिनो रिसेन्टलि बे बिटिआर एकर्डखौ लानानै डिबेट सिबेट अपेन डिबेट नांगौ होननानै थरख' बिथरख' जाबाय थादों दानि जेनेरेसना मा होननो नागिरदों हिस्ट्रिकेल इम्पर्टेन्ट जेबो गैया नाङा जारिमिनखौ नाङा मानो नांगौ जारिमिनखौ बे स्टुपिडिटि नङा नङा नों हिस्ट्रियानो गैयाबा जारिमिनानो गैयाब्ला बेस्ड अन व्हाट नों मा मोनगोन नोङो जेबो मोना दा बेखायनो जोंहा दावराव दैखां नार्जारिया जे स्पिरिट नोंनि आंनि सुबुरुन होनाय बा एनकारेजमेन्टजों थुलुंगा मोननानै जे बिजाब कम्पाइल खालामबाय बेखौ फरायनानै जाहाथे इयं जेनेरेसना मोनसे गोदान स्पिरिट जाहाथे बिल्डआप खालामनो हायो आं बेखौ लुबैयो आरोखि जोङो वर्ल्ड बड' हिस्ट्रि ससाइटि जादों 2008आव नाथाय जोबोद दुखुनांथाव अनेक फेक्टर अनेक जाहोननि थाखाय बेखौ जों माने सास्टेन खालामनो हायाखै बेखौ जों माखासे सबिनार दिहुनदों बे सबिनारखौ अनेक मानसिया मोनदों आरो आं आसा खालामबावो हिराजन नार्जारिखौ आं बुंबाय थादों आदा गोदोनि मानसियाथ' थैस मोनबाय नोंनो चेयारमेन प्रेसिडेन्ट जानानै सालायबाय थादों वर्ल्ड हिस्ट्रि ससाइटिखौ दाबो माखासे गोथां मानसि दं बे गोथां मानसिया थांना थासान्दि समाव जुदि बर'नि जारिमिनखौ जुदि कम्पाइल खालामनो हायाब्ला उननि जेनेरेसना मा खालामगोन खालामा एसे साननो गोनां आरो अबयसे आं एसे खोनादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माखासे प्रफेसारफोर एसे गोदान मोनसे थुलुंगा मोननानै ना मानानै एसे जुरिफिनदों होननाय आं खोनादों आरोखि खिन्थु बेसेबां साक्सेसफुल जागोन इट इज ए मेटार अफ टाइम खिन्थु अनेस्टि गैयाब्ला नोंनि जास्ट नाम मोननो थाखायल' मालायनिफ्राय बाख्नायजानो थाखायल' जुदि माबा मोनसे मावनो थाङोब्ला बिजों खिन्थु खामानि जाया मोजां फिथाइ थाया आरो जोंनि बर'नि सासे बिराद बिदग्ध पण्डित एसडि साख्रि मावो बिथाङा प्रमद चन्द्र ब्रह्म फैनानै थांबाय आरोखि बे आंनो ओरैबायदि स्पिरिट मोनसे होना गालांदों सानसेयाव मा होनबाय नोङो मोनसे खोथाखौ 100 टाइम्स बे जोंनिमोन होनबाय था मालाय उफाय गैयिनि लास्टआव नंगौथ' हिज राइट दा हिस्ट्रिकेल क्लेमाबो बिदि जायो दा जोंसो जाम्बा बर'फ्रा जोंहालाय मा दंब्रा मा हिस्ट्रि दं हेन होनना बिदि बिराद गिदिर स्पिरिट वन्डारफुल हिस्ट्रियाव बिराद इन्टारेस्ट दंमोन गोरों दंमोन मानसिया दा बेखौ आं रायखांबाय आरोखि सानसेखालि मा जाबाय 1990नि
फार्स्ट बड' एकर्डनि सिगां डिफेन्स मिनिस्टारा बे समाव शरद पावारमोन प्राइम मिनिस्टारनिफ्राय बिनानै जों बेखौ जोंनि बड'लेण्ड इस्युनि सायाव डिसकासन खालामनो चेयारमेन हिसाबै जों मोनदोंमोन आरोखि फार्स्ट बाउन्डारि डिमार्केसननि टक्स जाबाय डिफेन्स मिनिस्ट्रियाव साउथ ब्लकआव हितेश सुइकिया सासे मानसि लांफादोंमोन बे जाबाय राङापारा एसेम्बलि सेगमेन्टनि एमएलए मन्त्रि मा राजबंसि गलब राजबंसि बे होनबाय हाउ यू कैन क्लेम अप टू सुरिया अप टू गहपुर मा बेसिस दं आं बाय मिस्टार राजबंसि नोंबो सासे बर'मोन दे नोंबो बर'मोन बर'निफ्राय नों कनभार्ट जादों हारसायाव you have given up your own mother tongue bodo language बेबायदि होननानै नों जे बर' नङा तामिलफ्रा सारा बर' दं इंलेण्डआव थानाय आमेरिकायाव थानाय तामिला जुदि रावबावबो बे तामिल नङा नोंबो बर'सो गासिबो जेसेबां हारसा दङ सनितपुर डिस्ट्रिक्टआव बर'जोबमोन नमा नोमफायाबो नोंबोआबो बर'मोन दे दा हिस्ट्रिकेल पेडागजिफोरा बिराद इम्पर्टेन्ट जायो थांनानै थानो थाखाय स्ट्रागल खालामनायाव जोंनि गोमालांनाय हादोरखौ मोनफिननांगौब्ला बेनि अनगायै दस्रा जेबो लामा गैया दस्रा राहा गैया आं बेखिनिखौ एम्फेसाइज होनानै आं बुंबाय जोबथारनायाव नोंथांमोन बयनिबो गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावनानै आंनि बुंनो गोनां बाथ्राखौ बावनो फोजोबबाय आरोखि गोजोन्थों दिनैनि बे ग्रब ग्रब जथुमनायाव माने खम मानसिनि जथुमनाय बे दस दल गोनां बे मेहेर गोनां बिथिङाव नुजाफैनाय मानागुदेत बिजाब बेखेवगिरि डक्टर बाजारि लिरगिरि बिजाब लिरगिरि दावराव डक्टर नार्जारि अगुनि एमपि एसके बसुमतारी जों लोगोसे गोबां बिबानगिरि बिथांमोन मा बुंनांगौ जेबो खोथा गैया दहाय दावराव आंखौ बुंहरदों बे बिजाब बेखेवनो ओरैबायदि बेबायदि फैनो हागोन नामा बे फैगोन आं दा नुजानानै आं मोनफैबाय बेयो खुब सिस्टेमेटिक माबा नङाब्लाबो जिखिनि आवगायनि गिदिर गिदिर पण्डित लिरगिरि आरो बेनिफ्राय हिस्ट्रियान मानसिफोरनि बुंलांनाय खोथा डकुमेन्ट्सनिफ्राय कट खालामनाय quotation इम्पर्टेन्ट डकुमेन्ट जागोन जोंनि थाखाय आरो दिनै बे हिस्ट्रि डेआव बेखौ बेखेवदों आं खुब मोजां मोनदों आरो बेजों जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफ्रा निश्चय माबा मोनसे बेनिफिटआ जागोन माबा मोनसे मिथिगोन आरो गावखौ सिनायनो थाखाय नाजागोन कारण जोंहा मोनसे प्रब्लेम दासिमबो दङ आइडेन्टिटि क्राइसिस दा बे आइडेन्टिटिखौ जोङो बबेजों फोलोमनो हायो बे नाजादों आरो दावरावआ बिसेसकरि आं मोनबाय थायो बेखौ बर' हारिनि खोथा बर'आ बबेनिफ्राय उत्पत्ति जाबोआ बहा बहा रेजेरबोदों महाभारतआव बर'नि मा मा गोहोम दङ रामायणाव मा मा गोहोम दङ बेफोर बाथ्राखौनो बियो बुंबाय थायो एस्टाब्लिश खालामनो नाजाबाय थायो आरो बेफोर गासिबो डकुमेन्टारि दङ जोंनाव रेकर्ड थ' दिनै बे फिसा जथुमनायाव आरो बेनि गेजेरजों जिथु बिजाब बेखेवदों निश्चय बियो बयनिबो सायाव मोनसे गोहोम खोख्लैगोन आरो बेजों एसे आगानसेब्लाबो दावगानो बयबो खाबु मोनगोन बेखिनिखौ हामलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय